सेकेंड बैच UPSC नि जिखिनि जोंहा स्टुडेन्टफोर दङ बिथांमोना दिल्लीयाव थांनो ओंखारदों आरो बिसोरखौ जोङो बिदाय होनो फैदों। थांनाय फार्स्ट बैचआ फैखांबाय आरो दा सेकेंड बैच दिनै थांदों आरो बे गामि ओनसोलनि गोजा मैक्सिमाम फरायसाफ्रा गामि ओनसोलनि गोजा आरो गुबुन गुबुन हारिनि दङ जोंनि हारिनिजों लोगोसे आरो आं मिजिंथिदों बे फरायसाफ्रा जोबोद गोसो होनानै कोचिंखौ लागोन। थांनाय बोसोराव जों सानिक'खौ लादोंमोन, देग्लाय आरो इन्डियानि टप कोचिं होग्रा जि आफाद माने बाजिराम एन रेड्डी बेखौ जोङो लादों आरो बिथांमोनजों MOU साइन खालामदों। बे हिसाबै बिथांमोना सिरियासलि गोसो होगोन होननानै आङो मिजिंथिदों आरो फैगौ 10 बोसोराव 10 बोसोरनि थाखाय जों प्लेनिं खालामदों। 10 बोसोराव जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां IAS IPS जाहाथे बर'नो हायो, गोबां सिभिल सार्भेन्ट बर'नो हायो, बेनि थाखायनो 10 बोसोरनि थाखाय बेखौ थांखि लानाय जादों। निश्चय होगोन, मानोना बिसोरो फार्स्ट बेचआव जाय कोचिं लादोंमोन बिथांमोना APSC आव मोजां रिजाल्ट खालामदों। बे हिसाबै UPSC आवबो खालामगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बिथांमोना गोबाङानो एबार एटेम्प्ट खालामाखै, कोचिं लानानै बिथांमोना स्टाडियाव गोसो होदों। हयथ' देग्लाय बोसोरनिफ्राय बिथांमोना एटेम्प्ट खालामगोन। दिनै गासै 50 थांबाय, गुवाहाटीनिफ्राय माखासे गाखोदों आरो क'क्राझारनिफ्राय 3 माने फरायसाफ्रा गाखोदों ट्रेनाव। बिसोरो 11 मान्थ 11 मास बिसोरो कोचिं लागोन। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय BTRनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स, बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सोलाद लानो हागोन।